Pilana joto sini press media nongna nongna kulu ya kono tai hasni joto lok no chobani chibai ini 1 তারিখ ডিসেম্বর 2025 जों चिनी गुवाहाटी डिस्ट्रिक्ट नि चिनी YTF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ताई चिनी अम्पिनी YTF ब्लक प्रेसिडेंट नखौबै चिनी जे नेतृत्व रितनाय जुब संगठन तंतयै जों गुवाहाटी SP अफिसार आइसु फायका थांनाय 27 तारिख नभेम्बर चिनी आगुलिबो लुकुकुथुम पान्दा कतल खायबानि यागुलो आबनि सालसा यागुलो न जे कायसा आगुलि राजाफोर आगुलिबो कलेज फरायनाय स्कुल फरायनाय छात्र नि बिसिं दिखे जे गभर्नमेंट प्रपार्टीज दंस खालायजामानि नष्ट खालायजामानि आबनो तयै तिप्रामथानि यांगो सिनसा मुंरिवै जे न्यूज चैनल रगो किसुटा सोशल मीडिया रगो जे भाइरल खायतमानि आबनो जों नुखा काजे जों आबनो बिरोधिता खायै सेलेमुं जानगै जों दिनै गुवाहाटी SP नि थानि कायसा FIR जों कमप्लेन कायसा लेटार फैका बो कमप्लेन बरक एक्सेप्ट खालायनाखा इनके जों सायखनाय जे थांनायाव जे अमायके जे भाइरल खालायतनाय तिप्रामथानि यासिसुरै अबंका त्रिपुरा पब्लिक ओपिनियन न्यूज नि कायसा फेसबुक पेज चैनल अ जगह जों नुखा जों चिनि तिप्रामथाना भाइके डाइरेक्टली अटैक खालायका तिप्रामथाना अटैक खालायका मीन्स अब चिनि बुबाग्राना अटैक खालायका चिनि एंटायर चिनि तिप्रासना अटैक खालायमानि खालायो अ जगह साका जे क्या हो गया थानसा जों साइमाना जतन थानसाने बगै साबुति नि तिप्रामथा चिनि बुबाग्रा जगह क्वेश्चन मार्क है वो साका क्या हो गया थानसा प्रमुखर उस्कानिर पर ट्रैफिक सिग्नल स्टैंड निये पालानो तारपर 5 যুবক আটক थानसार बल प्रदर्शन 5 पुलिस थाने तार माने आगलिबो जे आज चेरेन कलेज पढ़ने चेरेन माने टकरुपानी आबनि उंगलगो ओ जे न्यूज खालायनायनि मतेंके तिप्रामथा याक चिनि बुबाग्रा याक सो डायरेक्टली अब चिनी पार्टी नो इनसल्ट खालायमानि खालायो डायरेक्टली चिनि बुबाग्रानो इनसल्ट खालायमानि खालायो सेई कारणे जों दिनै FIR जमानिका जाते तारातारि डाक्ति निसिंति डाक्ति जाहाते এই যে माइके भाइरल खालायतनाय माइके जे जाया कक्सिन जों रिवै जे जोंनो हेरेसमेन्ट खालायतनाय अ जे व्यक्ति नो एरेस्ट खालायबाय हामबाय।